हेल' लोगोफोर, मोनाबिलिनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिग्रोबाय। लोगोसे नायदो नै दायो माने जोंना कर'ना भाइरासआ जोंनि आसामाव बारानिफ्राय बारासो जागासिनो दङ दे, मालाबाबो खमायाखै। बेफोरखौ नायनानै जोङो लकडाउनखौ जोंनि आसामाव बारायगोनखौसो जों आसा खालामनो हायो आरोना। बेबायदि जुदि जाबाय थायोबा दिनै माने सानसेयावनो 100निबो माने 100+ आरो 110, 20सो थांबाय खोमा, 120, 25 जनसो थांबाय खोमा ना दिनै सानसेनि गेजेरावनो जोंनि आसामाव। अब्ला बेबायदि सानसेयावनो बिदि 100+ मोनबाय थायोब्ला जोंनि माबाया मा होनो आसामा लकडाउनाव आरो बारायबावगोनसो आरोना। बेनो आरो दा नोंथांमोना नायदो मा होदों। दासो नै 1 आवारनि सिगां आरोना, नै दा मोनाबिलिनि सिगां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोदानै आपडेट खालामना होबावदों आरोना। बेवहाय नै गासै 60 जन निउ केसेस मोनदों होननानै बिथाङा होबावदों आरोना। माने 41 जना, 41 जना कामरुप मेट्र'निनो, आरो 9 जना हजाइनि, आरो 5 जना मरिगावनि, आरो 4 जना दरंनिनो दे, आरो सासे आरो बे जाहैबाय कामरुपनि। बेखौ होदों आरो दासो होदों दे 1 आवारनि सिगां। बेयो गोदान आपडेट आरो नैबे 2 आवार्सनि सिगांमोन दे, बेखौबो होदोंमोन। माने 2 घन्टा सिगां बियो आपडेट खालामना होबावदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेवहाय 10 जन मोनदों जाहैदों गोदानै। बियो जाहैबाय 9 नाम्बारावनो दं, सराइदेवआव मोनदों जाहैदों दे, खनसेनो 9 जन। ओमफ्राय शिबसागराव सासे मोनदों आरो। दा जोङो नायनो थाङोबा नै मैया दाख्लैसिमाव ओरैनो 300 जन 400 जनल'मोन दे। ओमफ्राय दा फैयै फैयै नैबे सानथामसोनि उनावनो, सानब्रैसोनि उनावनो ओरैबायदि बारायबाय आरोना। बे 27नि आपडेट दै, दिनैनि 27 मेनि दै। बेवहाय मा होनो पजिटिभा नायलाय 774 जन थांबाय। गाबोन 800+ जाहैगोन दे, 900बो थांनो हागौ गाबोननो। बेबायदि ओरैबायदि बारायबाय आरोना। ओमफ्राय मा होनो बिनिफ्राय बारग'बाय 62 जन, आरो दा जोंनि आसामाव मानसिनि देहायाव दाबो एक्टिभ जानानै दङ 705, 707 बिसिबां, आरो थैनाया 4यानो दाबो बिसिबां दङ आरोना। होमबा जों बारायगासिनो आरोना जोंनि आसामाव। बेखायनो नोंथांमोना एसे थाल लाबानो जाबाय आरो जानला मोनला ओंखारनाङा। सिगांनिफ्राय जोंनि आसामावथ' सिगां गैयामोन ना, 4, 7, 10 जननिफ्राय 15 जन लासैसो बारायदोंमोन। नाथाय नैबे सानब्रै सानबा, बे सप्तासेनि सिगांनिफ्राय नै दासिमाव ओरैबायदि बारायबोदों आरो। बेखायनो नोंथांमोना खेल ला आरोना, बायसान्स नोंथांमोननि देहायाव जायोब्लाबो माने गिनांगौ आरोना बेफोरखौ। बेनि थाखायनो नोंथांमोना बुजिखाबाय बे बुस्थुआ मा। आं बेखिनिखौनो बुंबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। गोजोन्थों, बाय बाय।